आं बिराद गोबाव जाबायमोन भिडिअनि मोखाङाव माबा केमेरायाव मोखां होयियानो बिराद गोबाव उनाव नों सोरांसिबो दङ मा खबर अन्दना गथा ओमफ्राय जों सार्बिनि उनाव फैबाय आरो बल खेलानि मोसानो ओमफ्राय प्रेक्टिस खालामनो फैदों सार्बिनि न' मोनसिगोन सारनि मोनबाय आरो आयौ ब्लग बानायानो बिराद गोबाव जाबायमोन आं ससिबो साबसक्राइबारानो खमायबाय थायो आंना भिउवार्सआबो खमायबाय थायो मोजांथ' ओरै हाबलाङो नै सार्बिनिया ओमफ्राय ओरै मेन रड ओमफ्राय नै ओरै फैदों जोङो सोरांसि थानायथिं ओमफ्राय नै ओरैबा मा थाङोथाय सोरांसि वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय थाबाय ओमफ्राय आङो नै दिनै बेसेबा गोबावनि मोनसे भिडिअ लाबोबाय आरोना गोबाव जाथारबाय भिडिअ लाबोयैया ओमफ्राय आं दायो बिजनेस थांनो ओंखारदों मानो थांनो ओंखारदों नायदो ओमफ्राय दा सोर सोरखौ लोगो मोनो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ थाबायगासिनो आङो लोगोफोर आं बिराद भिडिअ लाबोनो बायो आरोना दाना भिडिअनि मोखाङावनो नुजानो बायो बिराद मोजां बोथोरा जों गामिनि फोथार आरोना सोरांसियाबो माइरं हरफादोंनो ओमफ्राय लांफादो फिरफिलिया फैगौ बेयाव गाखोनोसै दालाङा दाबो जायानो थांनांगौ बिराद गोबाव जाबायमोन भिडिअनि मोखाङाव माबा केमेरायाव मोखां होयियानो बिराद गोबाव उनाव नों सोरांसिबो दङ मा खबर अन्दना गथा ओमफ्राय जों सार्बिनि उनाव फैबाय आरो बल खेलानि मोसानो ओमफ्राय प्रेक्टिस खालामनो फैदों सार्बिनि न' मोनसिगोन सारनि मोनबाय आरो आयौ ब्लग बानायानो बिराद गोबाव जाबायमोन आं ससिबो साबसक्राइबारानो खमायबाय थायो आंना भिउवार्सआबो खमायबाय थायो मोजांथ' ओरै हाबलाङो नै सार्बिनिया ओमफ्राय ओरै मेन रड ओमफ्राय नै ओरै फैदों जोङो सोरांसि थानायथिं ओमफ्राय नै ओरैबा मा थाङोथाय सोरांसि बिथिं मा थाङोथाय लावगावनो आं मिथियालै बारा भिडिअखौनो बानायनो बायोलै आं दाना जों सार्बिनिनि न' थांगासिनो दं थांसिगोन नुहुरनायानो बिराद गोबावजों दिनैसो लोगो मोनबाय ज'नो बेहा ड्रेस गानना फैदों कलेजनिफ्राय डाइरेक्ट बगिथाया मोनथारसिगोन ओइलाय मोनबाय बेलाय माथो आं फैखांखाबाय इयो खारबाय नै नास्राया मानै मोननो मालायनि हाखरनि ओइ सारनोसै दे सोरांसि फैलायलाय नै दोननाय नङाहाय बे दैजों थानायसो साराखै खोमा मिथिया मानसिनिब्रा टावार गोनांआवसो नै सार्बिनिया थाब दङ टावार दङ सोर सोर दंथाय इनि गारिबो दं माथो माखासे फैबाय खोमा लामाया गोलावथार ओरै फैनायावबो गोलाव इ हाबनायाबो गोलाव गोलाव लामायालाय मोसागासिनो माथो आं लाजिलाय लाङोलै दे आं रायलायनायखौ बन्द' खालामगोन
जोब्बाय जोंना ओइ ब्लक नामा आब' दाबो मानि बाव बोरै दांनाय जि साइज नुदों ना लाइन लाइन नै गावखौ नायलाय गावखौ जि साइज नुदों नै जि क्लियार नुयो मबाइला मा मबाइल आंबो साइज नुबावदोंमोन साइज नुदों होननानै नायदों आरो नै एक्टिंनि खोनानो दं जोब्बाय जोंहा अप्प' गोमोसो नुदों नै गोमोसो नुदों नायलाय जोब्बाय जोंना थांनोसै न'आव थाबायलांसै नै मालाय सानैजों थांबाय मालाय सोरांसिजों पुर्निमाजों ओमफ्राय नै बेहाय माखासे दंबायो थाबायना थांसै बिलाइखौनो गोथां गोथांसो नुयो नै नोंखौ खेबाखै आङो आंखौसो खेबदों नै इसिं गोलाव थाबायलांगोन जों गारियालाय मा दं जि मोजां नुदों माथो गोथांनो लेरख' फिथाइबो नङा माथो नै माबा मा फिथाइ बेलाय जाजागोन ना जाजाया जाखो है थांबाय माखासेया स्पिडआव थांथारबाय हा मिथिया आं नुफेराखै दिनैसो नुफेरदों आङो थाबायलांनांगौ एफा गोजान बैसिम बैखौ मोनसिगोन आरो मोननायालाय